जयकुंडी इगाबा खबर जयकुंडी जारे जुमसानि दिन मासे मुगो सेलेम साइना संजि बिचा मुगना आगो जुबे दिनै मिथिगो दिनै सिमाव दिनै आखे मजा करि जायो जुमसानि दिन मासे जार जुमसाय कारणे इगाबा खबर बुजालांना मुगने दे गियातो साइ सागे दे जार प्रथम श्रेणी साइ पंचम श्रेणी माने जार जुमसाय बाहा जार देउरि बाहा साजु पहिनै निमा जुनै निमा तासा इगाबा खबर जा कारणे अमचारि इगाबा खबर हिबा मुगो जार जुमसाय कारणे काम ना दुया हाला जुयो कारणे जार जातिगत कारणे काम नया kana मुगना आइ प्लेसाय जायो जुमसानि दिन प्लेसाय संजि मिचा आइ प्लेसाय मुगने सेरेम लेंना आगो जुबे बाकी खबेजु जार जुमसाय मुगने खबेजु आर लाखिया हुजुक आके लागना जु जार जुमसाय जातिना जार जुमसाय ना आरके मिथिगो दगो लावना मुगने नि जुमसा दिनै जनेके प्रथम श्रेणी साइ पंचम श्रेणी माइ जार जुमसाय जो पहिनै निमान जुनै निमान बागते आरके इन फ्यूचर जो आरके निमाने जे जार जुमसाय मुसिकाना बाकी दिनै खबरा दिनै लाइव भिडियो लारे हमले आरके मुगने मजा कमेन्ट सेक्सन कमेन्ट नसम लाख खबर ना निमांगना एन जार प्रथम श्रेणी साइ पंचम श्रेणी माइ जो जुनै निमाने पहिनै निमानि मुगने दाखिया मनो दानि बाप करि दानि बाबि माने कमेन्ट सेक्सन कमेन्ट दामतो बाकी दिनै भिडियो लारे हमले आरके जा भिडियो लकमाय उमचियो दिनै माइ पिकाटिसा भिडियो लारेबे बाकी आरके जा भिडियो लकमान जो जयकुंडी